Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बोसोर गोदाननि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। जि मोजां बोसोर जानानै थांथों बेखौ आसा खालामनानै आंनि बे गोदान भिडिअआव गासिखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो मोजाङैनो थाबाय थायो। जोङो बावखुंग्रियाव गाखोनो फैजेनबाय आरोना जोङो बाइकखौहाय उनाव दोनखाबाय जोङो। बाइकखौ उनावनो दोननाय जानायनि जाहोनानो जाहैबाय माने बाइकखौहाय जोङो बेयाव दोनोब्ला उनावहाय बख'फिननो दिगदार जागोन ना, बेनिखायनो जोङो बाइकखौहाय उनाव दोनबोनानै थाबायजेनबाय आरोना फार्स्ट गेटनिफ्राय। मानसिफ्राबो बिराद जमा जमि गाखोनो थाखाय सेंग्रानिफ्राय लानानै उन्दै बोराय बेन्थ गासिबो गाखोनो थांखायो आरोना बेयाव। बर'नि बयनिख्रुइबो देरसिन फेस्टिभेल होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा बे बावखुंग्रि हाजो गाखोनाया। जोङो थाबायबाय आरोना ससे लामाजों हाबजेननाय बे लामा सेरनिफ्रायनो थाबायजेनबाय आरो जोङो। थाबायनानै जोङो दा ससे मोनफैबाय, मोनां जाबाय। दा जोङो थाबायगासिनो सानैजों, ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना बे ब्लग भिडिअखौ। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनखागोन आरो नोंथांमोना गासैबो माखासे जायफोरनाखि गोदानै आंनि चेनेलाव फैदों बिथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबायना। जोङो फार्स्ट गेट मोनहां जाबायमोन आरोना। दा मानसिया बे टाइमावनो भिरनि माबाया जाजेनखाबायमोन आरोना, गाखोनो बयबो मानसिफ्रा फैबायमोन आरो भिरबो जाखाबायमोन, गाखोनायाबो गाखोबायमोनबो आरोना बे टाइमावनो। दा जोङो मेन गेट मोनबाय। देग्लायनि बे माबायानो जाहैबाय फोरबोआनो 17थि बावखुंग्रि फोरबो 2024 11 खेब जाबाय आरोना बे माबाखौहाय फोरबोखौ फालिनाया। दा जोङो हाबजेनबाय आरोना। बेयाव माखासे बिराद मा होनो बेबायदिखौ गोसो गुदुं माखासे मानसिफोरा दल लायो, बे मोसाग्राफोरा ना, बेबायदिखौ लोगो मोनबाय जोङो बेवहाय दसे। ओमफ्राय बिसोरजोंहाय उन रंजाफानाय महरै जोंबो थाफानानै बिसोरजों उनहालागै आगान होफाबाय बिसोरजों। नायबाय थादो लोगोफोर, बिराद इन्जयेबोल आरोना, रंजाथावना, बिराद गोसो गुदुं जायो बेफोरबायदिखौ नुयोबा आरोना, मोसानो गोसो जालायलायो। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दा जोङो हाबजेनबाय आरोना। जे माखासे मोसा थांग्रा लोगोफोर मोनदेरनायनै बेजों थाबायबाय जोङो। नायबाय थाबानो जाबाय। दा जोङो थाबायबाय आरोना लोगोफोर। बे साइडफोराव सेस दखान गोजा आरो ओरैबो लेफ्ट साइडजोंबो ओमफ्राय राइट साइडजोंबो। दा जोङो थाबायगासिनो लोगोफोर, हाजोखौ गाखोनो बिराद मानसि, भिरानो भिरखा काट्रानो, एकदम जायगायानो होंगो दोंगो फैनायनिबो थांनायनिबोमोन आरोना लोगोफोर। जोङो दा फार्स्ट माने गिबि माबा थाखो बे गाखोजेनबाय आरोना। गोजौआबो देन्जार, गोजौखा बेनिफ्रायनो। दा बे फार्स्ट माबाखौहाय हाजो गोजौ बिराद मा होनो बिदिखौ थिया आरोना बेयो लोगोफोर। बेखौ गाखोजेनबाय आरो जोङो दा गाखोलांबाय थासिगोन लोगोफोर। बे बारावहाय गाखोनायाथ' जागायजेनखाबाय, नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर।
थ' गाखोबोनानै जोबथा थिखिनिनि मन्दिरसिम मोनफैबाय आरोना जों लोगोफोर थ' बेयावहाय गासिबो गाखोबोयै मेंग्लि फैजोबनानै बेयाव गासिबो जिरायनानै थाफैजोब्बाय आरोना नायनो हागोन नोंथांमोनानो गासिबो जिरायनानै बेवहाय आराम दसे माबाखौ देहाखौ थान्दा बार नांहोनानै लाबाय आरोना बेयाव दसे थ' जोङो दा गोजौआव फैबावबाय भिउखौ नायनो बेनिफ्राय एसे थिखिनियाव दंबावो आरो थांजाबावोमोन बेवहाय थांनानै गाखोनानै नायबाय आरोना जों भिउखौ बिराद मोजां गोजौनिफ्राय ओमफ्राय केमेरायाव बांद्राय केपचार जाया आरोना थेवब्लाबो नुगोन आरोना नोंसोरो माखासे जिखिनि केपचार जादों बेखौहाय बरियामोन आरोना जायगायाथ' जोङो ओंखारनानैहाय दा थांफिनसिगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थादो स्टे टिउन कन्टिनिउ नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब गाइसमोन साबस्क्राइब खालायनानै होबानो जाबाय जल्दि थ' लोगोफोर दा जोङो गाखोखांनानै दसे जिरायनानै रेस्ट लानानै ओंखारफिननो सुरु खालामफिनबायबो आरोना जोङो लोगोफोर नायलांबाय थादो ससेबाव आङो ओंखारनायखौ दिन्थिबावनानै दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबसिगोन आरोना
थ' दा जोङो गाहायावहाय गाखोखांनानै ओंखारबोबाय आरो ना न'आव थांफिननो आगान होफिनबाय। थ' नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै जानांगौ जाबाय अननानै। स' लाइक एन्ड शेयार कमेन्ट्स। स' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय।